अनसायग्रा खृष्ट सिबियारि नखरफोर, खृष्ट सिबियारि लोगोफोर, गोबां मानसिफ्रा गोदाव सोराव जाबाय, जिंगासिनो हमबाय। महामारि जानायखाय, लकडाउन जानायखाय, बन्द जानायखाय, आर फारसेथिं मावनो मोनिजों, थाखा फैसानि अभाब जानायजों, जानाय लोंनायनि अभाब जानायजों नों मानो जिंगासिदों? नों मानो गिदों? बे आब्राहामनि इसोरानो नोंनिबो इसोर, बे एलिजा नाबिनि इसोरानो नोंनिबो इसोर, बे 5000निख्रुइबो बारा मानसिफोरखौ जाहोनाय फोरबोआनो नोंनिबो फोरबो। एलिजाया जेब्ला जर्दान दैमायाव दंमोन, बे समाव दावखायानो बेनो फुंनि बेलासिनि रुथि बेदर रोगा रोगा हैबाय थायोमोन, जि दावखायानोखि बेदर रायखस। मसेया जेब्ला इजराइलफोरखौ मिसर हादरनिफ्राय दैख'नानै लाबोदोंमोन, बे समाव मारु गोरान फोथारबारियाव दै गांदों। अब्लाना बे समाव इसोरा बिसोरखौ अन्थाइनिफ्राय दै गहोनानै लोंहोदों आरो उखैनाय समाव नख्रांनिफ्राय मान्ना गोग्लैहोनानै जाहोदों। बेदर जानो लुबैनाय समाव बेदर जाहोदों। बे इसोरानो नोंनिबो इसोर, बे आफायानो नोंनिबो आफा। ना माने सिथाव गुरबाखौ 5000निख्रुइबो बारा मानसिनो जाहोनाय फोरबोआनो नोंनिबो फोरबो। सानजानिफ्राय सोनाब, साहानिफ्राय खोला खारथिंबायगोन मानसिया जिंगासिनायजों, गिनायजों। नाथाय बे समावबो नों गोगोमै थानो हागोन जेब्ला नों बिनियाव बरसा खालामगोन। बोसोनाव बुङो, नख्राङाव बिरबायनाय दाउसिनफोरखौ नायदो, बेफोरो बेगरबो फोआ, आबादबो बुथुमा, अब्लाबो नोंसोरनि सोरगोनि बिफाया बेफोरखौ खांगासिनो दं। साननानै नाय, नोंसोरो दाउसिनफोरनिख्रुइ बेसेन गोनांसिन नङाना? जाय इसोरानोखि दिनै नोंखौ गावनि महर होनानै दादों, जाय इसोरानोखि दिनै नोंखौ गावनि गोथां हांखौ सुनानै होदों, माबे इसोरा नोंखौ नायालासिनो थागोन ने? नोंखौ जोथोन लायालासिनो थागोन ने? नाथाय मानसियासो दिनै गावनि साननायजों, गावनि मावनायजों, गावनि आखल आखुजों बे इसोरनिफ्राय बेसेबा गोजानाव जानगारलाङो। नोंनि जिंगासिनाय समाव फोरबुनि बोसोनासो नोंखौ खुसि खालामगोन, गोजोन होगोन। बोसोनाव बुङो, आंनि गोसोआ बिमायनो जिंगासिब्ला नोंनि बानजायनाया आंखौ खुसि खालामो। जाया इनायखौ न्याय खालामो, बेबादि इनाय मावग्रा बिसारगिरिफोरजों नोंहा मुंबो नांदेरनाय गैया, मानोना बिसोरो धोरोमियानि जिउखौ लानो थाखाय हानजा खालामनानै दाय गैयै मानसिफोरखौ थैनो गोनां खालामो। नाथाय फोरबुआ थारैनो आंनि गोजौ दुर्ग आरो इसोरा आंनि बासायगिरि। गिलु बालु मुगायावबाबो, गिथावथाव समावबाबो बे इसोरा नोंखौ गजबनानै लागोन, नोंखौ गोजोनै दोनगोन, गोजोनै दैदेनगोन। बेनिखायनो बोसोना बुङो, जाया बे गोजौसिननि सिङाव खुलि लागोन, बे अरायबो सोमावनो हायै अन्थाइनि समान अरायबो थागोन।